रमान स्क्रिप्टखौ लानानै दाबि दैखांबोदों त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशना। दिनै आगरतलाजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलाव ककबरक हारिया गावनि रावजों लिरनो हानाय बायदि रमान स्क्रिप्टखौ दाबिनानै गोख्रों सोमावसारदों त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशना। मख'नो गोनांदि आलादायै गावनि रावजों लिरनो थाखाय ककबरक हारिया थांनाय गोलाव सम रमान स्क्रिप्टखौ दाबियै दिनै 50 बोसोराव आगान होबाय। बे 50 बोसोराव रमान स्क्रिप्टखौ दाबिबोनाय बायदि दिनैबो त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशननि बानजायनायाव फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगासिम राजालामा होबथानानै गोख्रों सोमावसारदों। बे त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशननि गोख्रों खुद्रिसारनायखौ त्रिपुरा पुलिस बिफाना होबथाबाय आरो सानसेनि थाखाय खायो त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशननि मावथि बिथांमोनखौ। पहिलाव जोंनि मेडिया रकनो हामबाय जोंनो कभारेज खालामनायनि बागै जों साइमानो दिनै 28 आगस्ट DSF बाय रिंजा 12 घन्टानि बन्द जों सारा त्रिपुरा गोनाङैनो दाबो जोंनि वारियार्स रक जोंनि मेम्बार्स रक ताइको बरकनो हामजागनाय रक जत त्रिपुरा हानि लोगो रक जोंनि कक बरकनो बरम खालायनाय रक दिनै जतनो नगो आसुगै थांनायावै लामायाव ओंखारलायजाक जोंनि स्ट्राइकनो सक्सेसफुल खालामनायनि बागै महाकेनो जों दिनै आगरतलाबो जों आसुगै थांलिया जों TSF रक जों दिनै आगरतलाबो जों दाबो जोंनि पेकेटिं जों चलै दङ जों खालाय थांनाय दिनै सालसा माकेनो जों आगरतलाबो खालाय थांनाय आमा जोंनि मेसेज ताइ जों आरनिसिमिन नारनि थ्रुतै आमाबो मेसेज होनानै मुसुङ सरकारनो जोंनि खरां खोनायाखै जोंनि दाबिनो मानिनायाखै ककबरकनो रमान स्क्रिप्ट बाय सुइनायनि सेब्रियाखै अमनि साइबो चबा कत ताइबो बुसखाङो उनि मानो आबनि बागै जों सरकार गभर्नमेन्टनो आसगै तंनाय रकनो एवेयर खालायनानै मुसुङ जोंनि डिमान्डनो दाते मानिनायनि बागै যদি दाक्ते मानियाखै अमनि साइबो चबा कत ताइबो ओंनि थांनाय सुरत TSF सिमिन्या त्रिपुरा हानि जत लुकुर जों जाति जों त्रिपुरासा जे त्रिपुरासायाबो जत जों दाबिनो हामजागौ रमान स्क्रिप्टनो जों हामजागौ बिनि बागैनो जों जत दिनै आगरतलाबो जों मानिलायै जतनो दिनै दुगान रक क्लोज खालायबाय जों जत अफिस रक थांयाबै मानिलायमानि बिसंतै जों 12 घन्टानो बन्दनो सक्सेसफुल खालायनायनि बागै जत त्रिपुरा हानि लुकुर जोंनो सापर्ट खालाय दङ 26 से আমরা TSF একটি উদ্যোগ নিয়েছে আমাদের ককবরক ভাষাকে রোমান স্ক্রিপ্টে রোমান হরফে লেখার জন্য আমাদের যে দাবি সেই দাবিগুলিকে নিয়ে আমরা আজকে 12 ঘন্টার বন্ধ ডাক দিয়েছে আজকে 28 আগস্ট তাই আমরা এখানে এই দাবিকে পূরণ করার জন্য এবং আজকের যে আমাদের 12 ঘন্টার ডাককে সাকসেসফুল করার জন্য আমরা এখানে TSF এখানে জড়ো হয়েছি। আপনার পরিচয়? আমি মহেশ্বর ত্রিপুরা TSF ফাইন্যান্স সেক্রেটারি। Today, 28 August, we TSF call all Tripura strike for our language script. We asking the government of Tripura and central government. We have rights to our language to write our own language, and we prepare. We asking for women's rights. And this demand is constitutional demand. We are not against any community. We are not here for any communal violence. We are just asking. We are demanding our women's script. So that is why we here brigading and this demand is very long time demand, long pending demand. This is why we are came here today at Agartala and demand for the women's script.